हेलो लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे गोदान सर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ आरोबाव बरायहरनाय थाबावबाय स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेल नायनानैनो आरो भिडिअनि इन्ट्रोखौ नायनानैनो एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय जेसिन नार्जारी बिथांनि आपकामिं मिउजिक भिडिअनि बागैनो नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर बे आपकामिं मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय लाइजाम दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे आपकामिं मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों जेसिन नार्जारी बिथांजों लोगोसे सुदेमसना रामसियारि बिथांखौ दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे आपकामिं मिउजिक भिडिअनि मेथाइखौनो रोजाबदों जेसिन नार्जारी बिथां आरो उषा रानी ब्रह्म बिथांमोना दे लोगोफोर आरो लोगोफोर बे भिडिअनि डिरेक्सन आरो केरिय'ग्राफखौ खालामदों बिथां लेसन रामिया दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जों बे आपकामिं मिउजिक भिडिअखौ हबे चेनेलावहाय बा हबे प्रडाक्शननि गेजेरजोंहाय नुनो मोनगोन स' लोगोफोर बेखौ मिथिथ'नाय जायाखै दे लोगोफोर आंनि मोनदांनाय बायदिब्ला लोगोफोर बिथां जेसिन नार्जारीया गावनि इउटिउब चेनेलनि गेजेरजोंहायनो रिलिज खालामना होगोन बायदि मोनदों दे आं लोगोफोर नाथाय लोगोफोर बियो सियर नङा दे लोगोफोर बे भिडिअआ जुदि रिलिज जायो अब्ला नोंथांमोननिसिम गुबुन मोनसे भिडिअआवहाय जों आपडेट खालामना होबावगोन दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामबानो जाबाय दे लोगोफोर मानोना लोगोफोर नोंथांमोननि सापर्ट आरो मददखौ मोनोब्लासो आंबो गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामबाय थानो हागोन दे लोगोफोर